खुलुमबाय आं जुगामिरानि दैमारि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गागि लाइमोन आरो माइनाव आफादनि खुंगा 8 बोसोरारि जथुम्माया गलाघाट जिल्ला रेंमा बियाबनि जयतिपुराव साननैनि हाबाफारि लाना दिनैनिफ्राय जागायबाय। गासै हाबाफारिनि नुथायखौ दिन्थिफुंगोन केमेरा पार्सन दिनेश बसुमतारी। जय आफासर बुराय बाथौनि जय सोरजिगिरिनि जय अबंगसाय बुराय बाथौ महाराजानि जय खुलुमनाय नोंथाङा kita हानोसै एसे माबासै दाइनथि थाम बोसोरारि जथुम्मा गलाघाट जिल्ला गागि लाइमोन माइनाव आफाद थावनि रेंमा रंजालि गिबियावनो बे फुं समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिबाय आरो बे समाव गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम जानानै गाहाय दर्शनखौ आं बेखेवनो होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जेबायदि मानसि महरै बे मुलुगाव जोनोम मोननानै फारिजों मानसि जानानै जिबायदि संसाराव मावनांगौ थांनानै थानायनि थार लामाखौ दैदेनलांनाय मोनसे मुलुगाव मानसि महरै थांनानै थानायबा धोरोम नांगौ। बे धोरोमखौनो दैदेननायनि गेजेरजों जोङो सारा बुहुमाव गावनि जिउ दैदेननायजों लोगोसे न'खर बेंनाय समाज दानाय हादोरफोरखौ बेंनाय फोसाबनाय बेफोरबायदिनो जोङो आफादफोरखौ दानानै जोङो गासिबो जेरै समबादि मेल मिटिंफोरखौ लाबोदों बेबायदिनो जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बे 3 बोसोरनि उनाव मोनसे सेसन बेखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंनो आवगायदों। दिनै हाबाफारि बायदियै नैथि हाबाफारि बे हाबाफारियानो जादों गाहाय दरखं बेखेवनाय। बे हाबाफारि बायदियै आं गाहाय दरखं बेखेवनो आवगायदों आरो दिनैनि बे दिउरि बादानि जाय धोरोमखौ लानानै जोङो दिनै बाथौ मेल खुंनो लादों एबा बाथौनि गासै जों गलाघाटनि माइनावजों लोगोसे लाइमोन एबा गामिनि गासै रायजोखौ लानानै खुंनो लानाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै जोंनि धोरोम हिसाबै आग-भाग होनायाव जोंहा मैखोम भागोयै जोंनि दिउरि आफाफोरनिफ्रायसो जोङो बे धोरोमखौ फोसावनाय एबा फोसाबनायाव एबा बिथांमोननि जुगैथिसो जोङो बे धोरोमखौ सिनायथि एबा गनायथि मोनो। बिनिसिमबो आङो दिनै गासै आफा इसोरनि बोराइ बाथौनि सिगाङाव आं गासैखौबो आरज गाबदों। जिहेतु दिनै बे बादा बेखेवनायजों लोगोसे थानसालिनि मोजां गाहाम हामलायनायखौ एबा मोजांखौ आं लुबैयो। बेखौनो आं आफा इसोरनि खाथियाव आरज गाबो। गासै जोंनि जा हाबाफारि बे खुंनो लानाय हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो खुंफुंलांनो हायो आं बेखौबो आफा इसोरनि खाथियाव आरज गाबो। आरो गासै रायजो राजाफोरा जाहाथे बेयाव फैनानै जै मैयै जाहाथे हेफाजाब होनानै जोंनि बे खुंनो लानाय गासै हाबाफारियाव मदद मोनो। आरो आफा इसोरा बोथोरखौ लानानै एबा जोंनि जानो गोनां जा सुखु दुखु बेखौ जाहाथे गासैनिखौबो बोस्रांना होनानै जोंनि हाबाफारिखौ दावगाहोनायाव हेफाजाब होयो। बेखौनो बुंनानै आं सुंद' आंनि बे बिबुंथिखौ एसेयावनो समखौ नायनानै दिनैनि बे हाबाफारियाव गोबावै जानायब्लाबो टाइमनि समखौ नायनानै आं सुंद' बिबुंथिखौ लाखिनानै नैबे दिउरि बादा बेखेवनायखौ आखायाव लानो सानदों। दा आं बे बादाखौ बेखेवनानै होनोसै, बेनिखायनो सुंद' बिबुंथिखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। दिनै
बे जामुंसालिखौ जाहाथे बयबो जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बियाबनि थान्दै बिथांमोना जाहाथे फैनानै बेयावनो जानानै जोंनि बे जुथुम्माखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव जाहाथे मदद हेफाजाब बयबो होयो आरो बे जामुंसालियाव जा बे खुंथाय आफादा जा एसे एनै एरेन्ज खालामदों जगार खालामदों बेखौनो जानानै जाहाथे बयबो आलो गोजोनै जोंनि बे जुथुम्माखौ मोजाङै मोजां जाफुंसार होयो आं बिनि थाखाय आफा बाथौखौ दहाय होनानै आं बयखौबो खावलायो आरो बयखौबो सिबियो आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिबाय आं दिनै बे गाहाय बे जामुंसालि बे लांगोनाखौ आं बेखेवनानै होनो थाखाय आवगायबाय। दिनै गलाघाट जिल्लानि नैबे रंजालि नोगोर जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव साननिबो हाबाफारि लानानै गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि जि खुंगा 90 बोसोरसालि जथुम्मा खुंनो लादों बेयाव दिनैनिफ्रायनो जिहेतु जागायगोन आं आसा खालामदों दिनैनि नैबे समाव जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजानि जि गांनाय उखैनाय जि जोंनि हारिनि धोरोमारि जि मावनो गोनां खामानि दङ बेखौ जिहेतु दिनै नैबे थान्दै हलावनो दिनै सावरायनायनि गेजेरजों मोजां मोनसे फिथाइ जोंनि समाजनि गेजेराव बिथांमोना दिनै मेसेज होगोन होननानै आङो मिजिंथिदों मानोना दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगाथि 8 बोसोरारि जि जथुम्मा मावनाय खामानि लोगोसे दिनैनि बे गोनां जिरायफुलिखौ बेखेवनायनि थाखाय आं आवगायबाय आफादगिरि आरो लोगोसे नेहाथारि आरो बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफादनि लोगो आफादगिरि मानगोनां गयारि गेदेमा बिथां आरो लोगोसे गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनिनो बोसोनगिरि मानगोनां दिपेन कसारि गेदेमा बिथां आरो लोगोसे जोंनि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिनो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां आफादगिरिखौ बेखेवना होनो थाखाय आंखौ जि खाबु होदों बे खाबु होनाय थाखाय नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसे दिनैनि बे जिरायफुलिखौ बेखेवनायनि थाखाय आं आवगायबाय। गोजोन्थों।